राजा बिथांमोनहा हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव जेनाखि दिसपुर सेल' यात्रा जाबाय थादों बेवहाय लोब लोब बाहागो लाफैदों आरो गोबां राजखान्थि दोलो UPPL आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय दिनै बेवहाय दैदेनगिरि आरो एक्टिभ वार्कार्स बिथांमोना जगदान जाफैदों बेनो रोखा फोरमायदों कि एबार फैबाय थानाय जेनाखि इलेक्शन बे इलेक्शनाव एसेम्बलि इलेक्शनाव BPF दोलोआ 15थायाव 15थाबो देरहानानै दिसपुराव मोजां मोनसे रल लाहैगोन आरो साब्रै साबा मिनिस्टार लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ डेभेलप खालामगोन। नोंथाङा सासे UPPLनि सासे गाहाय सेक्रेटारि जानानै दिनै UPPLखौ नागारनानै BPF फैबाय मानि थाखाय? ना UPPLआथ' 5 बोसोराव नोंथांमोनहाबो नुबाय टटेलि फेलार जादों, खामानि मावनो हायाखै, रायजोफोरनो जेसेबां जेनाखि प्रतिश्रुति होदोंमोन बेफ्रावथ' 1%बो साक्सेस जायाखै। दिनै BTR एकर्ड होननानै बुंदों, बिनि एकर्डनि इमप्लिमेन्टेसना एकदमबारे जायाखै। दिनै बेफोरखौबो हाग्रामा महिलारी सारासो इमप्लिमेन्टेसननि थाखाय आखायाव लानांगौ जानानै फैदों आरो जोङो मिजिंथिदों हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव जेनाखि बड'लेण्डआ जौगाखांगोन आरो सिगाङाव जेबायदि मावबोदों थिग बिनिफ्राय गोख्रैसिनाव डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन। रन्जन दैमारिनि बेलायावहाय सारमोनहा माबा मोनसे सानो नामा? बे हाइकामान्डनि खोथा दिनै जोंना हाग्रामा महिलारी सार बिथाङा बुंदों बेबो सम लानानै गगोन होननानै जोङो आसाबादि। फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शनाव नोंथाङा टिकेट नागिरदों ना? टिकेट नागिरनायनि खुनु खोथा गैया। जोङो दिनै BPF हान्जायाव सासे कर्मि हिसाबैसो खामानि मावनो फैदों, बाहाय टिकेट बा माबानि खुनु खोथा फैया। बर'नि गेजेराव 3 MP मोननो थांगासिनो, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? मोननाया खोब मोजां जादों, नाथाय UPPL हान्जानिफ्राय जेरैबायदि जोङो नुदों गाव थाङाबालानो गुबुन गुबुन गोरों साफा सानै दङमोन। राजु नार्जारि बिथांखौ जेनाखि जेनेरेल सेक्रेटारि BTC इलेक्शनावबो थगायबाय, MLA इलेक्शनावबो थगायबाय, MP आव लकसभा होगोन होननानै थगायबाय, रायजो सभायावबो खनसे थगायखांबाय आरो खनसेबाव रायजो सभानि चान्स फैबाय आरोबावबो थगायबावबाय। दा MLA जेराव जेनखागोन बे सिटआवसो बिथांखौ नाथ्रोदनानै दोनहरनो नागिरबाय। बियो जाहैबाय UPPLनि हाइकामान्डनि जेनाखि गावनिल' साननाय बिनि मोनसे उदाहरन। गावनि MCLA जाखाबाय, गावनो नोङो MP जाहैबावनांगौनि मा मिनिं दं? बिथाङाथ' बाहाय अपोजिसननि जेनाखि रल बे अपोजिसननि रलखौ लानानै पाब्लिकनि खोथा बुंनांगौमोन। दा बे अपोजिसननि रलखौ लानो बानानै पाब्लिकनि खोथा बुंनो बानानै बिथाङा दिनै दिल्लीयाव खारनानै थाहैनो नागिरदों। आच्चा, आंगो लोगो बिरदाव मुसाहारि खोब लोगोथार दिनै सानैजों माने गावस्रानानै गुबुन गुबुन दोलो हाबबाय, मानि थाखाय? बिथाङा BJP आव थांदों। BJPआ BPFनिनो एलायन्स दोलो, दा बिनि थाखायनो जेबो नङा, ज' खामानि मावगोन जिहेथु गुबुन पार्टियाव थाङाखै। थेंक इउ।